वज्रकाय महावीर विक्रम मारुति नंदन हनुमान। Good morning everyone. नै जोङो दिनै फुंनि 5:30 धलाइबेल स्टेशन मोनफैबाय। जोङो दायो मायाव थांगोन लोगोफोर, जे भिडिअखौ नायबाय थाबानो मिन्थिगोन जोबजासिम। ओरैनो थाम्बनेइलावथ' नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ। आंजों लोगोआव दङ जोंहा बिजावजालि आरोना, जोङो सानैजों बिजावजालि जालायो। नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर नोंसोरबो। आरो बेथिं दङ जोंहा बिखुनजो आरो गामिनि सानैसो बिबाजै आरो जायो आरोना। ओमफ्राय जोङो गासै गथ' गथाय मिलायना 9 जनसो आरोना। जोङो ओंखारबाय, नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। जोंहा फिसालानि दिनै फार्स्ट ट्रेन आरोना, जार्नि ट्रेनाव, बेखायनो जोबोर इन्ट्रेस्ट मोनदों आरोना। बेखौ दिन्थिनो होननानै जोङो माथिं थाङो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। न'आव बेसे थाबाय थादों आरो जोङो ट्रेनाव फुंनि 6टा बाजियाव थांबाय आरोना। ओरैनो ट्रेना 6टा बाजियाव दङ आरोना। नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान, अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, आरो माबाफोर सोंहरनो गोसोबा कमेन्टनि गेजेरजों सोंहरनो हागोन। अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। अननानै बयबो साबस्क्राइब खालामनानै हो हा चेनेलखौ। जोङो दायो बिसनाथ रेलवे स्टेशन मोनबाय आरोना। थांबाय दङ आरोना, देखायजोबनो हाया, बांद्राय गोलाव जागोन नालाय। ओमफ्राय जोङो पुरा फुल दाबा मोनसे लादों आरोना। जोङो एकदम मोजां मोनदों आरोना जमा थांनानै। बांद्राय देखायबाय थाबा गोलाव जायो नालाय, ओरैनो ससे ससे दिन्थिनोसै आरो नायलांबाय थाबानो जाबाय। जोङो फुङाव ओंखाम जालाङाखै नालाय, ओमफ्राय बेफोरखौनो जालांनायसै आरोना स्टेशनावहाय। ओमफ्राय गथ'फोर थाबाथ' आरो बिसोर फानग्राफ्राबो बांसिनसो फैयो नालाय। एकदम गथ'फ्रा जि डिस्टार्ब खालामबायलै, एकदम ट्रेनाव खालि जानोल'सो नांगौ। एकदम जोंहा फिसालाया एकदम बहुद मोजां मोनदों आरोना। जोंहा माने ट्रेनाव फार्स्ट जार्नि नालाय दिनै, बेखायनो बिराद इन्ट्रेस्ट मोनदों आरो। दसे उन्दुलाय दसे गेलेलाय थांबाय थादों आरो। नै उन्दुलांबाय आंहा फिसालाया ट्रेनाव। फुङावनो आंथ' न'आव 3:30 सिखारनानै एकदम मेगन मोदै जादों आरोना। ओमफ्राय फिसालायाबो थाबनो सिखारदों नालाय।
गगामुख स्टेशननिफ्राय ओंखारनानै टम लानानैहाय जोङो हनुमान मन्दिराव थांनोसै आरोना जोङो मन्दिराव फैदों आरोना गासैबो जमायैनो समायना मोनसे हनुमान मन्दिर दं आरो बेयाव ओमफ्राय आं फैयाखै जोंहा बिखुनजोमोना फैखांबाय बेखायनो आं दिनै नायनो होननानै फैफाबाय आरोना धेर मानसि जायो आरोना दिनै मंगलबार नालाय स्टेशननिफ्राय टमटमाव 20 थाखा भारा लायो आरो थौदो बिदिब्ला लोगोफोरजों जों लोगोसे बेयो जाबाय गगामुख टाउन आरोना टाउनावनो दङ माबाया मन्दिरा ओमफ्राय स्टेशननिफ्राय 20 थाखा भारा लायो आरोना बिदिब्ला थौदो लोगोफोर आंजों लोगोसे मन्दिराव एसे दर्शन खालामहैनोसै आरोना दायो जोङो मन्दिर मोनबाय आरोना बेनिफ्राय एसे फुजा खालामनो थाखाय प्रसाद लानोसै आरोना जोङो न'निफ्राय लांनाय जायाखै नालाय बेयावनो बायनानैहाय फुजाखौ खालामनोसै आरोना थौदो लोगोफोर बिदिबा मन्दिराव हाबलांनोसै आरोना आङो बारा मोजां केमेराबो लानाय जायाखै आरोना आरो बेबायदि केमेरा हमनोबो रावबो गैया नालाय बेखायनो जे एसे हायो बेजोंनो दिन्थिनोसै आरोना वज्रकाय महावीर विक्रम मारुति नन्दन हनुमान शोक निवारण भूतदायक असुर निकन्दन कनुमा पुत्र पवन सुत नामा फैबाय लोगोफोरजों हनुमान मन्दिराव सुत नामा शंकर सुवन केसरी नंदन रामदूत तुलित बलधामा महावीर विक्रम हनुमान अभयप्रदं भवसागरा नी दिव्यरूपं मरुधैर्यं गुणसागरा मंगलबार दिन नालाय दिनै बेखायनो धेर मानसि जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय बेवहाय हनुमान दङ आरोना हनुमाननिनो मन्दिर नालाय बेनिफ्राय राम लक्ष्मणनि मोनसे दङ राम लक्ष्मण सीतानि मोनसे दङ ओमफ्राय दुर्गानि मोनसे दङ ओमफ्राय शिव आरो माबा राधा कृष्ण दङ आरोना जोबोर समायना आरोना एकदम माने सिङाव नायबाथाय आरोना फैनो लुबैया आरोना नायबाथाय नायबाय थानो लुबैयो आरोना जोबोर समायना ओमफ्राय धेर मानसि आरोना बेयो बेवहाय ओमफ्राय सायावहाय मोजाङै सिनारि बनायना दोनदों आरोना दंफांनि सायाव मोसा मोख्रा ओमफ्राय बिदिनो माबा माबि बनायना दोनदों आरोना मोजां नांदों आरोना थांनानै फार्स्ट टाइम नालाय ओरैनोबाबो मन्दिराव थांनानै मोजां मोनखायो आरोना गोसोफोरखौ
जे एसे देखायनो हादों बेखौनो नोंथांमोननो देखायनाय जाबाय आरोना बेबायदि दङ आरोना सिङावहाय मानसि फैदो आरो दिनै मंगलबार नालाय मोजां नांदों फैनानै मन्दिराव ओरैबाबो मन्दिराव फैना जोबोद मोजां मोनो बयबो पुत्र पवन सुत नामा शंकर सुवन केसरी नंदन रामदूता तुलित बलधामा महावीर विक्रम हनुमान Hala ikan ini abu-abu ikut hala. पुत्र पवन सुत नामा शंकर सुवन केसरी नंदन रामदूता तुलित बलधामा महावीर Sakit hala ya, hala betul. Barta bagian pondok lemah, na gapun jenggot tamis dan dosa trendku Indonesia ni. এখানে টাই উঠিছে কপি এখানে দুটো এই ছোট ছোট দোকান নামি আমার পরে গেলে করতে কিছু দেনে Tangisnya logoफोर जोङो दायो न'आव tangisnya माने एसे जानोसै आरोना उनाव 4:00 ओमफ्राय फुङाव जेबो जाबाखै नालाय Nanti jaya, nanti जोङो गगामुख टाउनावहाय हटेलाव निरामिस ओंखाम जानानैहाय फैफिनबाय आरोना स्टेशनाव दसे बेरायबाय मानोना ट्रेना 5:00 बाजियावसो दङ आरोना ओमफ्राय गोबाव जागोन नालाय ओरैनोथ' जोङो मन्दिरनिफ्राय 12:30सोआवनो ओंखारबाय 12:00आवनो माने पर्दा माबा खालामना होयो आरोना मन्दिरावहाय ओरैनो साखि सावनो हायो खिन्थु मुर्तिफोरखौ बन्द खालामना होयो आरोना पर्दाजों ओमफ्राय जोङो दायो स्टेशनाव फैफिनबाय आरोना 5:00 बाजियाव दङ ट्रेना ओमफ्राय जोङो हरनि 11:00आव सहैगोन आरोना न'आव धलाइबिलावहाय नायलांबाय थाबानो थाबाय लोगोफोर जोबजासिम आरो भिडिअ ट्रेना गाखोना मोजां मोनबाय आंनि मुङा उदां सामे जों दिनै ट्रेनाव गाखोबाय ना बाबा मादि मोनदों ट्रेनाव गाखोना मोजां मोनदों न' उदां सानि दिनै फार्स्ट टाइम ट्रेन लोगोफोर नामा फार्स्ट टाइम ट्रेन ना ट्रेनnya beda na? Oh, margali.
नाम्बार बायदि Hả? Nếu bà đi đi khao không bác? Mà có má đi khao, mà là bởi Gopher थांनिसै जोङो गगामुखनिफ्राय आंना फिसालाया मालाय हारसिंसो जिरायबावो ट्रेनावहाय एकदम लोगो नाङा आरोना एकदम सिंगेल सिटाव हारसिंनो जिरायनानै एकदम पुरा इन्जय लाबोबाय आरो एकदम दलंआव एकदम दलं मोनबाथाय आरो जि खुसि जायो आरोना एकदम मिनि फैबाय आरो एकदम हारसिंनो आङो बारा भिडिअखौ लाबाय थाला लोगोफोर बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना जायफ्रा आंनि भिडिअखौ गोदानै नायदों अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो शेयार खालामगोन होननानै आं सानो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ